BPF हिसाबै बे मार्काया जादों BPF माने अशान्ति, BPF माने कारापसन, BPF माने सिन्डिकेट। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मोनसे खौरां बिजोङावहाय मोनसेल' नङा, बर'निनो गोबां खौरां बिजों दङमोन, पर्टेलफोर दङमोन। बावहाय रनजित बसुमतारिया मा बाथ्रा बुंलांखोथाय, बे भिडिअ'आ खुब सम्भब दाखालिफोरनि जानांगौ। दाखालिफोरनि जानांगौ। BPF माने कारापसन, BPF माने सिन्डिकेट, BPF माने माबा मोनसे होनदोंमोन। इन्टारेस्टिं होनबालाय थांनाय बारावहाय UPPL माने बायदिसिना, UPPL माने बायदिसिना होनजागौमोन माथो, नङा होनबा? बांद्राय दुखु दाजा रनजित बसुमतारि, नोंथ' जेनखाबाय। नेक्स्ट MLA आव नों 100 बार नोङो गेले, 100 बारावबो जेनगोन नों। आरो MCLA आवहाय नैबे काउन्सिल इलेक्सनाव 1000 बार गेले, नों जेनगोन, थैनोबो देरहाला नोङो। नोंनिया दाखालि 5 बोसोराव दाखालि सरकार सालायबाय, बावहायनो नोङो एसे नासो लाखाबाय नालाय, बेजोंनो नोङो एकदम जुग आरामसे जालांदो। इलेक्सननि खोथाखौनो सिन्था खालामनांला। नोंनि बे नासोना दोननायखाय बे बाराव UPPL खौ स्ट्रं खालामनो थाखायसो नोङो सिन्था खालामदो। नों गेलेनाय, आं इलेक्सन गेलेगोन मागोन, बे खोथाखौनो जिबनावबो दा लाबोसै, बुहुलावबो माने मिनिनो ओंखारो आं। माने नों जे दाखालि एसे गाज्रि रोखोमाव जेनबाय, आयौ नोंथ' बुंना लाबावदोंमोनलै, BPF आ जुदि सरकाराव फैयोबा, हाग्रामा महिलारिया जुदि देरहायोब्ला आं नोंनि गारियाव बारसोमनानै थैगोन, आरो नों जुदि जेनोब्ला नों आंनि गारियाव बारसोमना थैलायनांगोन, बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन ना। दाथ' माथो गोथाङैसो गोगोनो थिफुरलानो बाथ्रा होनबावदों। महा इन्टारेस्टिंलै, आयौ। आं बुंदों रनजित बसुमतारि, नोंनि पार्टनार गबिन्द चन्द्र बसुमतारि आरो भुपेन बर', बिसोरनि क्षमताखौ लाखिनो थाखाय नाजादो, मिथिबाय? बिसोरबो जे जेननो थांगासिनो दं बे बाराव, बियो रोखा। ओमफ्राय UPPL आव सासे नङाब्ला सानैल' MLA देरहागोन, बिनि गोजौ देरहाया, मिथिबाय? सासे बा सानै, बिनि बारा देरहाया UPPL आ, हाजारखि जौखोआ मानो। रनजित बसुमतारिनि थिफुदला बाथ्रा बुंनायखौ एसे खोनासंनि। गोजोनथाव मोनसे रादाब BTR बासिनि थाखाय, जे BTC आव थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे सोलायनायखौ थांनाय 5 बोसोर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाबायदि मोननो हादोंमोन, हाग्रामानि दिनाव बेखौ मोननो हायाखै। बेनि थाखाय रायजो राजाफ्रा माबा मोनसे मेसेज नागिरदों, जाय मेसेजनि गेजेरजों आरोबाव BTC आव सान्थि गायसनफिननो हायो नामा। आं नोंथांमोननि मिडियानि दारै मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। BPF हा मोनसे मार्का दङ। BPF हिसाबै बे मार्काया जादों BPF माने अशान्ति, BPF माने कारापसन, BPF माने सिन्डिकेट। बे मार्काखौ दिनै 35 लाख BTC नि जाथि जनगोष्ठीया, भारतीय नागरिकफ्रा हमदांनो हादों, जायनि जाहोनाव बै लेखा गोरों सुबुंफोरनि गेजेरजों बर' हारिखौ दैदेननायजों लोगोसे BTC खौ सान्थि माबोरै बोलांनो हायो, गुबुन जाथि जनगोष्ठीखौ माबोरै जौगाहोनो हायो, बे थांखिजों दिनै बयबो ज' जाजाय ओंखारबोदों। नङाबा मोनसे बाथ्राखौ नाय नोंथाङा, दिनै BTC खौ सालायदों BPF आ, आरो सालायदोंब्लाबो बिथांमोना जे सोरजोंबा दैदेनजादों, नोंथांमोना गोबाङैनो मोजाङैनो मिथिगौ। BPF नि दिनैनि जा सरकार, बे सरकार दैदेननाय समाव BPF आ लेट्रिननि अपेनिं खालामनायनि फिथा होनायखौबो सोरबाया सेकेन्डे दैदेनबाय दङ। गतिके रायजो राजाफ्रा बेखौ लुबैयाखै। आरो बिथांमोननि जा मार्का, ब्रान्ड होननानै बुंगोन जायखौ जोङो, बेयो BPF माने अशान्ति, BPF माने कारापसन, BPF माने सिन्डिकेट, बेनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन, बे थांखिनि दिनै रायजो राजाफ्रा मेसेजखौ मोनदों आरो ज' जाजाय फैदों।